Hello लोगोफोर आंनि थाइजौ टिउसनाव गासिबो बरायनो थाबाय हेलो सनाफोर आंनि थाइजौ टिउसनाव गासिबो बरायनो थाबाय दिनै बाजैखौ हरसिगोन आरोना आंनि हासबेन्डनि बिब' जायो आरोना भागिनि नै खैना गोदानखौ मेहेन्दी लागायबाय गाबोन रिसेपसन दं आरोना ओमफ्राय हरावनो लागायना दोनबाय मेहेन्दिखौ अरे यार कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर The next day. YouTubeआव गोनां guys dia bung deh bung Hai guys deh saksi lang sih kan main aku ini saksi lang ini nang gore sore hati mula kami ya ini gap na ma bi life na ma hôm nay apa sih Dahai, khinaku dolangan adalah nonton nonton. Ay, thoda, masih foto. Ro. Hai, mami ji.
सफैबायनो आरोना लोगोफोर दायो बेखौनो जोङो बरायनो थांगासिनो दरा बरायग्राफोरा दरा बरायग्रानो Surga hai basing bi public puni gitu surface ga hai basing ang gauni ada nih kayak pasti bisa hidup role oh naik gini nungta muncul basing dia bunga mai hello लोगोफोर नै बाजैनि थाइजौ YouTube चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना बाय नै जोंहा बिबोनां जायो आरोना बियो बे आंनि बाजै सना
दायो दरानि न'आव मोनफैबाय आरोना जोङो उन्दुनो ओंखारदो गाइस दरा गोरिया मोनफैबाय दासो हालिया बि हरनि बेसेबां जागो टाइमखौ नालाय हरनि 8:28 गुड मर्निं लोगोफोर खैनाखौ गालांनाय जासिगोन आरोना जोङो लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना हो बाय बाय